खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। जों गोबां स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलफोरनि निउजफोरखौ होबोयो। नाथाय माब्लाबा समाव जोङो गावनिनो जायगानि, गावनिनो मानसिफोरनि माखासे मोजां खामानि मावनायफोरखौ निउजआव होनो बावलाङो। नोंथांमोननि माखासे मिथिखाबाय जानांगौ। आङो जोंनि बर' समाजनि मोजां खामानि मावग्रा बिथां प्रकाश नार्जारीनि खोथाखौ बुंनो सानदों। बिथाङा थांनाय 10 अक्ट'बरावनो बेंगालुरुआव आलाय सिलाय जानानै थानाय सानै बर' हिनजावसा गथ'खौ लायनो थांदोंमोन। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिसोर गथ' सानैया चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरिनि आरो बिसोर सानै गथ'खौ गावनि आंगो बिमायानो बेंगालुरुसिम लानानै थांफादोंमोन। गथ' सानैनि बिमा अंगथिया फिसाय थैजाखानायमोन। बिनि थाखायनो बियो बेंगालुरुआव थांनानै गावनि आंगो फिसा सानैखौ गारनानै गुबुन मोजां मोननानै बियो सोरजोंबा खारफालांदोंमोन। बे आलाय सिलाय जानाय गथ' सानैखौ न'सिम लाबोफिननो थाखायनो बिथां प्रकाश नार्जारीया गोबां जेंनाजोंबो मोगा-मोगि जानांदोंमोन। अब्लाबो बिथांनि गोब्राब नाजानायजों मैया बिथाङा बेंगालुरुनिफ्राय आलाय सिलाय जानाय सानै गथ'खौ लाबोफिननो हाबाय। माखासे आयेननि थाखाय नार्जारी बिथाङा गथ'सा सानैनि मुंखौ बुंफोरनानै होआखै। अब्लाबो बिसोर सानै गथ'साफोरनि बैसोआ सासेना 12 आरो सासेना 8 बोसोर बैसो। बिथाङा बेबायदि सोरबा आलाय सिलाय जानायखौ रैखा खालामनाय, सोरनिबा नांगौनि समाव मदद होनाय बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो बिथाङा सानथ्र'हायै मोजां खामानिफोर मावबोदों। बिनि थाखायनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो sbbodonews चेनेलनि जानानै आं बिथां नार्जारीखौ साबायखर बावबाय। तुर्की आरो ग्रीकनि आइलेन्ड सामसनि गेजेराव थांनाय शुक्रबाराव 7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन। बे बांग्रिं मावनायाव गासै 4 जिउ खहा जादों होननानै रिपर्टआ फैदोंमोन। दा नाथाय बियो बारायनानै गासै 27 जाबाय आरो जोखोम जानाय सुबुं अनजिमायाबो बारायनानै 120निफ्राय 800नि बारा जाबाय। बांग्रिं जाखांनायनि उननिफ्राय दासिम 100खौ बिल्डिं बायनायजों होसिनजानायनिफ्राय बख'नो हाबाय आरो दासिमबो 5000 रेस्किउ टीमा बे खामानियाव नांथाबनानै दङ। क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव गौरां दैसानि सायाव थानाय दालांआव एक्सिडेन्ट जानानै सासे बर' लाइमोना जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय लाइमोननि मुङा बासुदेब मुसाहारि, 24 बोसोर बैसोनि। बिथाङा कारिगाव आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय दुम्रुगुरिनि मुस्रि गाला मुसाहारिनि फिसाज्ला। बलिउडनि मुंदांखा गिबि जेम्स बन्डनि रल प्ले खालामग्रा एक्टर सियान क'न्ड्रे बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। बिथाङा थांनाय आगस्तआव 90 जोनोम सानखौ फालिदोंमोन। दा बिथाङा 91 बोसोर बैसोआव जिउ गोमाबाय। बिथां जेम्स बन्डआ गोबां बान्थाबो मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो इंलेन्डनि महारानीजोंबो 2000 मायथाइयाव मान होजादोंमोन। बिथां जेम्स बन्डनि माखासे जारिमिनारि सावथुनफोरा जाहैबाय रबिन हुड, किं आर्थार, रिचार्ड द लायन हार्ट आरो गोबां मुंदांखा सावथुनफोर। COVID-19नि गोसारनायखौ फोजोबस्रांनो थाखाय राजस्थाननि सरकारा मैया सनिबाराव स्टेट एसेम्बलियाव मास्क गाननायखौ कम्पालसारि खालामनो थाखाय मोनसे बिल थिसनदों। बे बिलनि बायदिब्ला राजस्थानाव मास्क गानालासे रावबो पाब्लिक प्लेस, खामानि मावग्रा जायगा, ससियेल, पलिटिकेल गेदारिंफोराव ओंखारनो मोननाय नङा। इन्डियान सुपार लीग ISL 2020आ 20 नबेम्बरनिफ्राय जागायजेनसिगोन। COVID-19नि थाखाय बे बोसोराव गुबुन बोसोरनि बायदि दाब दाब जायगायाव बे खेलाखौ गेलेनाय नङा। बे बोसोराव दाबथाम जायगाफोरावल' ISLखौ गेलेगोन। जायगाफोरा जाहैबाय गवानि पाथरथा जवाहरलाल नेहरू स्टेडियाम, तिलक मैदान स्टेडियाम आरो बेम्बलियाम GMC स्टेडियाम। 20 नबेम्बराव जानो गोनां बे गेलेनायाव गिबियाव केरेला ब्लास्टार आरो एटिके महन बागाननि गेजेराव जागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। ट्रेनजों आरो फ्लाइटजों आसामसिम फैग्राफोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ गोदान मोनसे नियम बानायनानै होबाय। सेथियाव दङ सोरबा जुदि आसामनि बाहेरायाव थांनानै 24 घन्टा एबा सानसेनि गेजेरावनो फैफिनोब्ला बिहा कर'नानि टेस्ट खालामनो गोनांथि गैया आरो क्वारेन्टाइन थानोबो गोनांथि गैया। बेजोंनो लोगोआव सोरबा जुदि 10 बोसोरनि उन्दैसिन गथ' दंफायोबा आरो बिनाव COVID-19नि जेबो सिम्पटम गैयाबा बिहाबो कर'नानि टेस्ट खालामाबाबो जागोन। नैथियाव दङ सोरबा जुदि आसामाव फैनायनि सानथाम सिगांनि गेजेर एबा 72 घन्टानि गेजेराव आर्टिफिसियेल COVID-19 टेस्ट खालामखानाय रिपर्ट दङब्ला आरो रिपर्टआव नेगेटिभ रिजाल्ट फैखानाय दङब्ला बिथाङा फिन खेबसेबाव COVID-19 टेस्ट खालामनो गोनांथि गैया आरो क्वारेन्टाइन थानोबो गोनांथि गैया।
थामथियाव दङ फरेन कान्ट्रिनिफ्राय जायखिजाया अफिसियेल खामानिनि थाखाय आसामाव फैनाय जेरै एमबिसि वर्ल्ड बैंक बेनि अफिसियेलफोर आरो बेनि अनगायैबो इन्डियानि माखासे डिपार्टमेन्टनि डिउटियाव फैनाय अफिसियेलफोर जेरै सिबिआई इनकाम टेक्स एनआईए बेफोर डिपार्टमेन्टनि अफिसियेल डिउटियाव फैयोब्ला बिसोरो कोविड-19 टेस्ट एबा क्वारेन्टाइन थानो गोनांथि गैया। महाराष्ट्र पुनेनि सासे 54 बोसोर बैसोनि आइजोआ फ्लाइटनि टिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायाव गासै रांखौनो खावनानै लांजाजोबदों। बिथाङा चेन्नाइनिफ्राय पुनेसिम फ्लाइटनि मोनसे टिकेट बुक खालामदोंमोन। उनाव बेखौ केन्सेल खालामनानै रांखौ लाफिननो थाखाय अनलाइननिफ्राय मोनसे फन नाम्बार मोननानै कल खालामदोंमोन। बेयावनो फ्रड खालामग्राया गावखौ कास्टमार केयाराव मावग्रा सिनायथि होनानै आइजोखौ फननिफ्राय मोननै एप्लिकेशन डाउनलड खालामनो थिननानै बे डाउनलड खालामनाय एप्लिकेशनखौ गावनाव मेसेज खालामनानै हरनो थिनदोंमोन। आइजोआ मेसेज खालामनानै हरखांनायनि उनावनो फ्रडआ एप्लिकेशननि गेजेरजों आइजोनि मबाइलखौ नायजोबनो हादोंमोन आरो बेनि एकाउन्टनि गासै 3,20,000 रांखौ खेबसेयाव 10,000 राङै 32 खेब दिहुननानै 3 घन्टानि गेजेरावनो खावनानै लांजोबनो हादोंमोन। उनाव आइजोआ बे केसखौ लानानै पुलिस थानायाव एफआईआर हैनायाव पुलिसफोरा दा बे फ्रड खालामग्राखौ नागिरगासिनो दङ। इउपिनि मिरटआव सासे डक्टरा खोमसि फोथायनायखौ लानानै थगायजादों। बिथांनि मुङा लेक खान। माखासे मानसिफोरा बिथांनो नकली आलादिननि लेम्पखौ 1,50 लाख राङाव फाननो फैदोंमोन। थगायग्रा आनिस आरो इक्रामुद्दिन मुंनि सानै मानसिया आलादिननि लेम्पखौ लायोब्ला नखराव धोन सम्पत्ति आरो देहाया मोजाङैनो थागोन होननानै डक्टर लेक खानखौ फुस्लायफैदोंमोन। डक्टर बिथाङाबो बिसोरनि बुंनायखौ फोथायनानै गासै 70 लाख राङाव आलादिननि लेम्पखौ बायनो राजि जादोंमोन आरो लेम्पखौ लानाय समाव गिबियाव बियो 30 लाख रां होबायबोमोन। उनाव डक्टर बिथाङा माखासे सन्देह खालामनानै पुलिस थानायाव सानै थगायग्रानि हेंथायै केस फाइल खालामनायाव दा बिसोर सानैखौ पुलिसफोरा हमनो हाबाय। जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थिया कोविड-19 नि थाखायनो बिसायख'थि जाहां समावनो दोनथ'जादोंमोन। दा बे बिसायख'थिखौ फैगौ दिसेम्बर दाननि 8 आरो 12 अक्ट'आव खुंफिननो हागौ होननानै खौराङाव मोननाय जादों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 81,79,250 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,22,099। हामनाया गासै 74,84,337। आसामाव दासिम 2,06,351 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,96,051। दासिम 9,367 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 930। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै 4 जिउ गोमादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।